खुलुमबाय मा नोंसोर आंखौ आखाइ खबजबनानै खुलुमनानै साबसक्राइब खालाम आंनि चेनेलखौ होनना बुंना लागोन सानदों नामा नोंसोर जेरै सानदों बिदिनो प्लिज आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होथार लाइकबो खालाम लोगोसे नोंथांमोना साबसक्राइब लाइक खालामाबा नायाबा सोर नायबावनो आरो आङो नै लेन्सनि बागै मोनसे इम्परटेन्ट बाथ्रा खिथालांगोन जुदि आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना लायोब्ला खालामाबा खिथाया आंबो बेयो मा लेन्स लेन्सखौ दिनै आङो लेन्स लाबाथाय आखाइफोरखौ मोजाङै सुना लानांगौ आरो नङाब्ला नोंनि मेगना थङा गलांगोन थङा गोदान आंखौ मिश'आव अर्डार खालामदोंमोन मिश'आव फैबाय लेन्सआ जाय सिख्लाफोरा लेन्स लानो मोजां मोनथारो बेखौ आरो एनि टाइम लानाय बुस्थु नङा आरो इयो बुस्थु ना माल बेखौ 24 घन्टा लानाय माल नङा इयो 5 आरो 4 घन्टा आव मम्मी बेखौ लानाय माल इयो आरो लेन्सखौ लाबाथाय ओंखाम ओंख्रि संनायफोराव लानो नाङा आरो ना एवनायफोरावथ' मालाबाबो लानाङा इयो प्लास्टिकसो ना मोनसे गोबा बुस्थु ओमफ्राय सिदावनानै इयो गिलिलाङोना गिलिनाय ना गलिनाय गलिलांबाथाय मेगनाव सिथाबनानै मेगना बांद्राय दुखु मोननानै कानाबो जानो हागौ आरो मेगन नङाब्लाथ' बे बुहुमखौ जों नुखायानो मेगनानो मेन माबाया आरो लायोबाबो मोननै लेन्स थाखानांगौ आरो लाखांनायनि उनाव बेयाव सोना दोनोना ओमफ्राय बेयाव लेफ्ट राइट दोङो आर माने राइट एल माने लेफ्ट आरो लेफ्ट राइट इयाव सोनानै नांगौ आं लाना नायनोसै दा आं लेन्स लगायाखै आरो आइलेसखौ लगायदो ओमफ्राय लेन्सखौ लगायाखै आखाइफोरखौ साफा माबानासो लानांगोन दे माबा मेगना काना जालांगोन काना फोनि आं दा लेन्स लगायनोसै सोर न'आवनो लेन्स लायो आंथ' न'आवनो लानायदों सोरबा ब्लग भिडिअ बानायोना लेन्स लागायनानै ओंखाम ओंख्रि संनाय मानाय देखायनो होननानै बिदि मालाबाबो लानाङा ना एवनायावथ' मालाबाबो लानाङा ना एवबानो थावा नाया जि बेरदेरोना मेगन रेल फिथाइयाव नांबाथाय एसे माबा जाबावासो बेखौ लानानै बिदि जायोबा मेगना सेसखा जि गोबा बिदि लानांगौ आरो बेखौ फिथाइयाव सोनांगौ दा आं आयना नायनासो लानायदो आयना लेन्स लानानै मा जाखोनो लेन्स लानायनि मजायानो बेलेग एक्टिंआ जाबाय मेगना Oh no! दानो खालामो मा जायो एथिं मुस्लिमनि मेगन बर'नि मेगन मुस्लिमनि मेगन बर'नि मेगन
rồi nữa. Kapan video ba năm tháng sih nang. नोंथांमोना लेन्स मादि लायो आंथ' लानो हाथाराखै बांद्राय मोदैफोर दं लेन्सखौ लाबाथाय मेकआप लायनो सिगाङावनो लाखानांगौ नङाबा मेकआपआ मैला जाजोबो मोदै ओंखारखायो रावनियाबो मोदै ओंखाराबासिनो थाया गासिनियाबो ओंखारो माने आं नुनायाव आरो eyelash bokong nang nagta. Iting balik iting bete. Iting lens ladang lens. Lens ladang balik ndo iting. Kayak gini. Lens laba birat sense kalam ada ini untuk बहुत sense kalam lens बहुत yang ini loh left right itu mana berpikir ada video sana apa terkadang sana hilang Kalau semua krik cô đồng sẽ mình thâu trực tiếp anh video bé khi nhìn là mình không làm video cái này là mình còn là nếu sao mà mình nếu sao mà mình không đi bắt thì được kalau diberikan video keduanya kalau terkenal deh jadi banyak video yang menonton thank you